दिनै आयुष्मान भव हेल्थ मेला बे मेलाखौ कारिगाव मडेल हस्पिटालाव खालामनाय जादों। गिबियावनो मोनफ्रोमबो साब सेन्टार बे साब सेन्टाराव खालामखांबाय फार्स्ट फेजखौ आरो आद्रा थानाय माखासे साब सेन्टारखौ फैगौ अक्ट'बरसिमाव बिथांमोना खालामजोबगोन। दायो दिनैनि बे जे मेला बे मेलाखौ कारिगाव मडेल हस्पिटालाव खालामदों। बेनि उनाव दतमायाव थानाय CHC खालामगोन, सेरफांगुरियाव थानाय CHC खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। आंनि जे समस्ति दतमायावबो खावसे गोग्लैयो, सेरफांगुरियावबो गोग्लैयो। बेबायदिनो क'क्राझाराव थानाय आंनि जे समस्ति बे समस्तियाव हेल्थ डिपार्टमेन्टआ फारि फारि बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि डक्टरफोरबो फैदों बेवहाय। बिथांमोनाबो गोबां गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि डक्टरफोर फैदों आरो फारि फारियैनो गासिबो पेसेन्टफोरखौ बिथांमोना बेयाव नायगोन। लोगोसेयैनो आयुष्मान भव कार्ड जेनेरेसननि हाबाफारि बेवहाय खालामगोन। बेबायदि आयुष्मान भवजों लोब्बा थानाय जेसेबां हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिखौ जोंनि बे कारिगाव मडेल हस्पिटालाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खालामगोन। दायो खोब गोजोनथाव बाथ्रा जे दिनै गोबां पेसेन्टफोर फैदों। गामाखालि पेसेन्टनि अनजिमाया जोबोद खम। बेवहाय जों गोबां एवारनेस खालामदों बेवहाय जाहाथे फैयो, मानोना बेवहाय आथिखालाव मोजां डक्टरफोर दंफैयो आरो बिथांमोना मोजाङैनो देहा फाहामगासिनो दङ। बेवहाय डेलिभारि पेसेन्टखौबो लाखिनाय जायो, बेवहाय बेबायदि गुबुन गुबुन बेमारफोरखौबो लाखिनाय जायो। खिन्थु खुब खम मानसिफ्रा फैयोमोन। दायो पेसेन्टनि संख्याबो बारायगासिनो दं। जेब्लानो पेसेन्टनि संख्या बारायलांबाय थागोन अब्लानो जों गंसे मडेल हस्पिटालाव थानो गोनां जेसेबां डक्टर, नार्स बा बायदि बायदि जेसेबां माने स्टाफ नांगौ बे स्टाफफोरखौ जों डिमान्ड खालामनानै जों लाबोगोन। नाथाय पेसेन्टआनो जायिनि थाखाय बेवहाय दिनै सासे सानै डक्टरा बेहायनो बे मडेल हस्पिटालब्लाबो बेवहाय बिसोरो खामानि मावदों, मानोना पेसेन्टआनो बेवहाय फैथारा। दा बे हिसाबै जोङो एवारनेस खालामदों। जोंनि VCDC चेयारमेनफ्रा बा जोंनि गुबुन गुबुन फसंथानफ्रा बेबायदि एवारनेस खालामदों जाहाथे कारिगाव मडेल हस्पिटालावबो बयबो देहा नायजानो थाखाय फैयो। बेबायदि एवारनेसनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों आरो दिनै ओंखायनो गोबां पेसेन्टफोर फैदों बेवहाय नायजानो थाखाय। आरो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जेफोर माखासे सुजुग सुबिदा दङ मेडिकेलाव बेखौ लानो थाखाय बेयाव फैनायखौ जों नुनो मोनो। बे फैगौ बे हाबाफारिया सिगांनिफ्रायनो सोलिदों। माने साब सेन्टाराव फार्स्ट फेजनिया जाखांबाय। दानिया CHC लेभेलनि जोंनाव गंथाम CHC लेभेलनि हस्पिटाल दङ। बे CHC लेभेलनि हस्पिटालाव दिनै सोलिदों आरो फैगौ माने अक्ट'बर दानसिमहालागै बे हाबाफारिया जागोन।